लाजिनाय गैयै लाजिनाय गैला नामा नोंहालाय मानो लाजिनाय गैया जानांगौ जाखोब्रा दङलै दङ ओमफ्रायलाय माथो जाखोब्रा दिनै बावले नोंनि गुस्थिखौ देखाजोबगोन आं मा आखल नोंना मानो खुदुमनांगौ नोङो बिबनांखौ ओइ गनखौ गाहायाव दोनब्रा गाज्रि नुयोलै हिनजाव मानसिया हौवा मानसिखौ बुबाथाय बिनि सायाव आं सासे एमएलए बावसो एमएलए मानसिया बेफोरबायदि बुजाबा मा जानांगौ जाखो आं बेफोरखौ जेबो मिन्थिया नोंना आखला मालाबाबो सोलायनो रोंला नामा एमएलए बानो नोङो हिनजाव गुन्दाबानो नोंखौ ओरैनो हेगारनांगौ नामा ओइ फामे मा होननानै एरनानै होखोब्रा नोंलाय बिब'नोलाय आंलाय नोंखौ एसेल'सो एदावदोंमोन नङा माथो आब' बेनि खोथाखौ लानाङा आइला जामाइला आं गावनो मेगनजों नुदों ओइ दावखा बेटा नोङो बिमानो बेफोरबायदि एरनानै होबाय थानाया आं हले नोंनो क्रिम बायनानै होनाय नङा दै होमबालाय आं जेबो नुवाखैलै आयै फिसाफोरनि सिगाङावनो थगायना दिन्थियोबा फिसाफोरालाय थगायनो रोंगोनथ' आरो बे दावखा आबाखौबो नों थगायनो फोरोंहोलांबायना दानिफ्रायनो ओइ हांग्रिमोनदि नों गोरोन्थि बुजिबायलै नों गनखौ गाहायाव दोनथ'लाय आं माबा मोनसे खोन्थागोन नोंनो प्लिज आंनि हांग्रि सना गाहायाव दोन गना नोंनि आखायाव गलाब बिबारसो थानो समायो जाम्बि बेफोरबायदि गन लावथि थानो समाया ओमफ्राय खोनासं न'नि बिबोनांखौ एदावाबा सोरखौ एदावनांगौ जाखोब्रा मालायनाव थांनानै एदावबा गाज्रि जागोन ना आंनि आखला मालाय सिख्लाखौ एदावबाय थाफ्लांगोनब्रा आरो बोरैबाबा दायाव गोग्लैयोबा मा जानांगौ जाखो आं खैफोदाव गोलैनाय माने नोंसोरबो गोलैफाजोबनायब्रा बेनिखायनो आङो फामेखौ एसे एदावदोंमोनब्रा हा बिबोनां नालाय एदावनायावलाय माथो जानोखायनो बिबोनांखौ एदावनायाव जेबो जायाना एदावाबो बारगाथारो नोंना बांद्रायथारो नोंना एदावनाया जेबो गाज्रिसिम एदावाखैब्रा आं फामेखौ एसेल'सो बोरैबा सब खुदुमदोंमोन गुस्थिया बोरैबा खावलायावसो नांफ्लांदोंब्रा बेखौनो फामे ओरैबायदि दुखु मोनबायबालाय आंखौ साजा होदो आंखौ बुथारदो आंखौ मा खालामदो दिनै हगारनानै होनोसै आं जानो हागौ आं दिनै थैसिगोन खोमा बेनिखायनो आङो एसे बुहुमखौ थेंक इउ जासिनोसै फिसाफोरखौ नायनानै लाखानोसै आरो आइ बिखुनजोखौबो लिंहरदो आइखौबो लिंहरदो दाउला राजामोनखौबो लिंहरदो गासैखौबो लिंहरदो बिनिफ्राय आंनि गोदनायाव थ' देनानै आंखौ दुब्ला थाहोदो माने बाराद्राय खालामो बे गुमिया बेनिखायनो आं नायनो बायो फैलाबो आं दिनैनिफ्राय बे न'आव नुबायना नोंनि थाखायनो रागा जोंबाय फामिया हांग्रि सना आं नोंखौनो गोसो गोथारै मोजां मोनो साइडनि मानसिफोरखौ ओरैनोसो एदावोलै आङो बिदि होननानै आं फामेखौ गोसो थोयो बेफोरबायदि नङाब्रा नोंनि बायदि रावबो जानो हायाब्रा हांग्रिमोनदि नों बायदि बुहुमाव रावबानो गैया नोंनिख्रुइ समायनासिन नोंनिख्रुइ गियानिसिन नोंनिख्रुइ मावथिसिन बे मुलुगाव रावबानो उजियाखै नों बुंबाय आं गलिबायबो दे बेदिनोथ' गलिनांगौब्रा नै आंनि खिथु गावनि खिथुआलाय मा जालायखोब्रा ओइ बेवाइफोर मा जाखो अन्नानै आंनो थुलुंसि होनाय लं होनाय मस्ला मस्लि होनाय साहा फुदुंना लाबोलाय लाबोनि ओमफ्राय दाउखा बेटाखौ थिनहर दे साला सुवाद गथ'आ एरनानै हैमारदोंसो बिमानो नोमानो मा लगायनानै होनायब्रा नोंलाय आं जेबो लगायाखैलै नों जेबो लगायाखैबा नोमाया मानो आंखौ रायफैदों आं नोंखौ जेबो खोन्थानाङा होननानै बुङोना ओमफ्राय नों मादै फामेखौ गोसो थोमारो नामाब्रा बिफानाव बिदि सोंनो हामो नामा लाजिनाङाब्रा आफा जों नुखायोना नोंखौ नों मादै फामेखौ मोथो गोसो थोयो गोसो थोयोबा गोसो थोजागोन सिं सिं नाथाय बिनि सोलाय आंनो घोस होनांगोन नङाबा आइनो बानाय खोन्थागोन आं मिथिबायना नङा गाराखौ नंगौ होननानै खोन्थाथिंबाय थागोन मालाय बिफाखौ धमखि होदों नामा धमखिथ' होनला जायखिया बुंबाय आरोना मा नांगौ नोंनो बडि लसन नांगौ सानस्क्रिन नांगौ मयस्चाराइजार नांगौ सेम्पु नांगौ कन्डिशनार नांगौ बेल' लायला जामायला मा बुस्थुलै बेफोरलाय नों बेफोरखौ मिथिलायनो दरखार गैया आफा जायखिया आङो बायनानै लाबोबानो जाबाय आं लिस्टखौ लिरनानै हरगोन दे आच्छा बारु थाइबानि लारु देलायग्रासो नङा होमबा नोंहा देलायग्रा मा साननैयावनो जोब्बाय थायो नामाब्रा उपाय नट आफा उपाय नट आंनो लानानै फैबानो जाबाय बास होनबानो नों मादै फामेखौ गोसो थोखुमाय नामाय थोबाय था आंहा बेवहाय बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैया आच्छा बे गथ'आ एमाव बेटानिफ्राय बेलेगसिन जाथारगोन बायदि मोनदों आं मानसिखौ बोरैबा थारमाथो मानसियालाय आयौ बाला नोंखौ बेफोरबायदि देहायावबो खामानि मावहोदों बिसोरो ओइ बादालि नोंखौ रुवाथि बाहायदों नामा बाल बुंलाय गिना दे बुं नङा आब' आंखौ रावबो रुवाथि बाहायाखै आं गावसो गोसो जानानै मावदों जानला माला बिदि खामानि मावनाङा बाल मावनांगौ होननानै मिथिबाय मानसि फिसाया दुखु मोनगोन ना नों खस्थ' मावबाय थाबा ओरैनोबा दानि जुग आरो गोदोनि जुगा बेलेग जाबाय गोदो आइमोना मानसि फिसा थाबाबो ना थिगसे खामानि मावनो हायोमोन मानो होनोब्ला गोदोनि जानायफोरा बिराद मोजांमोन मैगं थाइगंफोरा रासायनिक बारा गैयामोन नाथाय दाना गाज्रि जाजोब्बाय मिथिबाय बेनिखायनो सानै हयै खामानिफोरखौ माव जानला माला बुस्थु जानाङा मिथिबायना आब' नों जिंगासिना आं मोजाङैनो दं मोजाङै दङब्लाथ' मोजांनि बाथ्रा नङाबाथ' आङो निउसावसो होनोसैमोन बिहामजोखौ टर्चार खालामदों होननानै मिथिबायना दाथ' आं फैबाय नों टेनसनखौनो लानाङा बाजै दै गिलाससो लोंनोमोन जेबो रागा गैया बादालि नोंनाथ' आखायाबो मोजां आथिङाबो मोजां नों दैखौ हारसिङै सिरनानै लोंनो हाया आइये सोर नोंलाय आंखौनो सिनायाखै नों आं
जाबाय दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय आरो आङो बादालिनि बिब'। ओमफ्राय नों दै गिलासैखौनो सुनानै लोंनो हाया आरो मा एसे बादुलि नोंलाय सोर हौवाया जाहोगोन नोंखौ? बेखौ जानो गैयै फिसाफोरासो सिन्था नांगौ जोंफोरबायदिया नङा। आयौ बाला बदतमिस थफ्लामनि बिनानावा मा एसेथार जेबो बुंनाङा आब' मालाय माहाजोननि फिसाखा देनां हौवाफोरखौबो माहाजोनानो मोनखागोन। आयौ बाला आंनि बिनानाव बादालि नों जोबोद दुखुआव दङ खोमा ना? दुखुआव दंबा दङ होननानै खोन्थानानै ला आं गासैखौबो थिग खालामजोबगोन मिथिबाय। आब' नों बारा सानदों आं जेबो दुखुआव गैया आं गावसो मावनो होननानै मावदों ओमफ्राय रुवाथिफोर दंखायो दा सुटि लानानै न'आव दंहैयो बैसागुनि। ए नंगौ नामा? नों खामानि मावलायनाङा मिथिबायना आं मावनानै होगोन थां नों जिरायहैथां दा बे थफ्लाम फैबासो एसे जारिगोन आं थफ्लामखौ सिनायाखै बियो दाउस्रि देलायखौ। बापावै माखौ सिनायाखैब्रा आंलाय? ओमफ्राय माथो लामा गोमानाय आलासिसोब्रा दिनैलाय जोंहानाव? लामायालाय बहा गोमादोंमोनलै दाउस्रि? थमिस मेनार गैयै आंखौ नों दाउस्रि जायो नामा? दाउस्रि जायो? अब्लालाय माथो जायोब्रा? नों आंखौ गेदेरफोरसो जायो मिथिबाय दिनैनिफ्राय आंखौ गेदेरफोर होननानै लिं। होद लाजियोलै आङो दाउस्रि होनबाय थानानै माबोरै गेदेरफोर लिंनांगौ जाखोब्रा ओरैनोबा बैसोआव नों आंनिख्रुइ उन्दैसिन। बैसोआव नोंनिख्रुइ उन्दैसिन जाबाबो सोमोन्दोआवथ' गेदेर जाबायना बेनिखायनो सोमोन्दो लानो सोलों मिथिबाय आंजों थां होजागोन बहाय दानि। बापावै बेफोरबायदि बुंनो हामो नामाब्रा गावनि बिनानावनि हौवाखौनो? सोमोन्दोआव नों आंनि उन्दै जाबाय नालाय नोंखौ आं बुनोबो हायो नाथाय गाज्रि खामानि मावबाल' बुगोन मोजाङावथ' आं नोंनो बान्था होगोन। आरो खोनासं नोंनि बिनानावा दै गिलास सिरनानै लोंनो होनोबा हो बादालिनाव बिनो होनाङा। मा बादालिनाव बिदों? मा बादालिखौ खामानि थिनदों नामाब्रा? थिनदोंथ' आरो नोंसो खबर लाया गावनि हिनजावखौनो बादथामिस। आंना बादालिया बांद्राय खुगाफोरखौ बाहायनो रोङा मिथिबाय बुंफिनलाबायनो रोङा नोंसो खबर लानांगौ मिथिबायना? आच्छा बे मारथायाना जागोन दे आं मारथाखौ बुंगोन। बेफोरबायदि फिसा फिसा खोथाखौनो लानानै दावराव खालामो नामा? जेबो नङा दे दै गिलासल'सो बिदों बेनि खोथाखौ दामानि बुंनानै दोनखा मानसि फिसा दङ बिनि उदैयाव रावबो बेखौ खामानि थिनबाय थानाङा होननानै मिथिबाय? जागोन दे आं बुंगोन नै दानो बुंनोसैयानो आं। आयौ बाला एसेबां थाबनो आब' बेनो जेबो बाथ्रा खोन्थाजाया दावराव खालामनो नागिरो बेनिखायनो आं खोन्थाया आरो दैल' गिलासो बिनायाव जेबो नङामोन ना आं बांद्राय रियेक्ट खालामबाय नामाबा? जेबो नङा अननांगौ बाल अनजानांगौ। ओमफ्राय माथो क्लिउ पेट्राया रायोबालाय नोंना बिखुनजा नोंखौ सम सम बिदिलाय बांद्राय राया मालाबा मबाइल नायबाय थाबाल' रायो। थगायनो फैदों आंखौ मिन्थिखायो दे आं नों खोन्थायासो जियानो जादोला आं थफायावनो खोन्थाबाय जेब्ला थफाया मा बुजायखासिगोन बे मिथिबाय? ओमफ्राय नों दा न'आव सिङाव जिरायनानै थाहैदो आं मा संनांगौ संनाङा गोथाव संनानै जानोसै मिथिबायना? आब' आङो दाउ जाला लोंनो लुबैदों। जेबो नङा दाउफोर दङबा हमनानै गोदनाफ्राव हाफ्लंहैनोसै आङो मिथिबाय? नोंनि थाखाय आङो दाउ जाला फुदुंना होनोसै जाहाथे नोंबो हेल्दियाव थायो आरो नोंनि फिसायाबो हेल्दियाव थायो मिथिबाय? जागोन दे आब'। आं नोंखौ बिजनेससिम दोनहैनानै फैनोसै ओमफ्राय थफिरामनिफ्राय हेफाजाब लानानै खामानिखौ मावनोसै मिथिबाय? नङाबा मारथाखौ। आब' नोंनो हायोबा हारसिंनो मावदो दे आं मारथाखौ दिनैसिमबो खामानि थिनफेराखै। बे थंब्रायखौ आं थिनगोन ना नों टेनसन लानाङा बाल थां नों उन्दुहैथां ओमफ्राय दाउआ बहा दङ बेखौ नागिरहैनोसै आङो मिथिबाय एन्टनिय'खौ लानानै। आब'आबो दा दावराव खालामहोआबानो जाबाय आरो बेबो एसेखौनो दावराव दावसि खालामथारो। दालाय माथो खालामबावनो फामे नों गुमैयानो गुन्दाथाराय माथो खालामबावनो बिबोनां होननानै एसे एदावबाय आरो बिबोनां होननानै आंखौ खुदुमगोन नामा? बेनोथ' दिनै खुदुमदाव गाबोन खुदुमदाव बिदिनो माबा नागिरबाय थागोन बियो बेनिखायनो नोंखौ न'आव दोननानै फैनोसै आङो। थुदो आंबो थांगोन। आब' थौ नोंबो दिनै हरसेखौ माबोरै थायो बियो माबोरै न'खरखौ नायथारनो आं थां जिफोरा दङबा सोनानै लायथां बबेनि इसिबां बिबोनां गुन्दा जाखांदों बियो मालाय हिनजावखौबो एदावनो थोआ न'नि सिख्लाफोरखौबो एदावनो थोआ आल्लासो आं दिनै माबोरै ओंखाम ओंख्रि संनानै जाहोयो नायनि आं फिसाफोरनो। आब' नोंबो ओंखारदो दे होमबालाय एसे साजा होआबा जानाय नङा दिनै हेगारदाव गाबोन हगारदाव सोलोंमोनदाव मोनबाय थागोन बेनिखायनो दिनै न'आवनो थाहैनोसै आं दिनै हरसेखौ माबोरै फिसाफोरनो ओंखाम संनानै जाहोथों बियो। जोंलारि माखौ रागा जोंखो नों? मोजांसो सोंदों नों बिमाया मानो आंनि आफानो फन हरनानै आफाखौ खर' गरम खालामहरबाय थायो? नों नोंनि बिमाखौ जेबो बुंनोनो हाला नामा? माबा मोनसे बुङो आंखौ बुंनो हो आफाखौलाय मानो फन खालामबाय थायो?
आंथ' मिथियाना नोंलाय मा मिथिनो नों जेबो मिथिया आइम सरि जोंलारि आं जेबो मिथिमारा नों जेबो मिथिनाङा खालि नों बेखौल' मिथियो जे जोंहानि आफानो फन हरहोनो नाङा होननानै जों सानैनि गेजेराव आफाखौ मानो लाबोनांगौ जाखो आफायाथ' आंखौ नोंखौ गोसोथोनो फोरोङाखै आफायाथ' नोंखौ गोसोथोनो होआखै अब्ला आफाखौलाय मानो फन खालामहरबाय थायो जागोन दे फावगालि आं आइजों रायलायगोन माबार रायलाय आरो आफानिफ्राय गोजानाव थानो हो आइम सरि फावगालि एबारनिफ्राय बेफोरबायदि जानो होआ आं लोगोसे आंखौबो निमाहा हो नोंखौलाय मानो आं नोंनो खोथा होनाय बायदि जेबोखौनो खालामना होनो हायैनि थाखाय आंनो नोंनिफ्राय जेबो नाङा खालि नोंनि बिमाखौल' आफानो फन हरनो होनाङा होमबानो जाबाय आरो नों आंखौ रागा जोंमाराखैना फावगालिखौ लानानै मा रागा जोंनो आङो नोंनो बुंलाय आं मा खालामनो सानैजों खारखुमानानै बहाबा हाबा जाहैनोसै बेनि उनाव न'खरनिजों न'खरनि नांलाय होबाय थानोसै आं बेखौ मालाबाबो लुबैया आंबो बेखौ लुबैया अन्नानैल' आंनो एसे सम हो आं गासैखौबो थिग खालामजोबगोन खालि नों आंनि सायावल' फोथायनाय लाखि जोंलारि आं नोंखौ जोबोद मोजां मोनो नोंनि अनगा थांना थानो जि हागोन बेखौ आं मालाबाबो सानफ्लाङा एन्टनिय' सोमोन्दोखौ बेले बेजे खालामनो आं मालाबाबो साना सोरनिबा खाथियाव थांनोबो आं मोजां मोना आरो गुबुननि जिउआव हाबनायनिफ्राय जेब्लाबो गोजानाव थायो आं गावखौनो जोबोद मोजाङै मिथिगौ खेबसे जुदि आङो मोजां मोनजेनबायबा बिनि बागै बिराद मोजां मिथिनो लुबैगोन आरो गावखौ गोथौसिम थांनायनिफ्राय हमथानोबो हानाय नङा आरो जोबनायाव बेखौ बुजिनानै साननानै लानांगोन जे आंनो जाम्बि होननानै जे खाथिनि सुबुङा आंनिफ्राय गोजान जालांगासिनो दङ बेखौ मिथिनानैबो आं बै सुबुंखौ मोजां मोनो होननानै आं गावखौनो जाम्बि खालामनानै लाबाय थानांगोन बेनिखायनो नोंनि बागै बारा मिथिनो नाजायाखैमोन नोंखौ गोसो थोनोबो लुबैयाखैमोन आं बेफोरबायदि बेले बेजे जागोन साननानै जोंलारि दाबो जेबो बेले बेजे जायाखै खालि आंनोल' सम हो आं गासैखौबो थिग खालामजोबगोन नों सम लानानै जेसेबां थिग खालामा मानो बांसिनसो गाज्रि जागोन बायदि मोनो आं अब्लाबो गोसोनि बबेबा खनायाव मोजाङानो जागोन साननानै थाफिनो आरो खोनासं सोमोन्दोखौ थेर बेथेर खालामनो नाजानाय सुबुंखौ आं जोबोद गाज्रि मोनो आरो जेबो मिथिहोआलासिनो गाव हारसिंनो जुजिबाय थायोबा आं बेखौबो बांसिन दुखु मोनो अब्लाबो मा मिथिया नोंखौ आं बांसिननिख्रुइसो मोजांसिन मोनलांनो हमगासिनो जेब्लानिफ्राय जों सानैनि सोमोन्दोआ गाज्रिनिख्रुइ गाज्रिसिन जालांदों नोंखौ मोननाय नंला होननानै मिथिनानै मोनदों अब्लानिफ्राय बांसिनसो नोंखौ मोजां मोनसिनदों आरो बेराफारसेथिं नोंखौ मुगैनो नोंखौ मोजां मोनालासिनो थानो आंना जेबो जाहोन गैया बेनिखायनो नों मा मावगोन नों मा खालामगोन गासैयावबो राजि आं जायनि थाखाय जोंनि मोजां मोननायानो बलिदान जाया मानो अब्लाबो आं नोंखौनो मोजां मोनबाय थागोन बुजिदों जोंलारि नाथाय आंनो एसेल' सम हो आं न'आव मोजाङैनो रायलायफिनगोन आं गासैखौबो थिग खालामगोन जेब्ला गासैखौबो थिग खालामगोन अब्ला आंनि सेराव फैबानो जाबाय जोंलारि आं नोंनो मा होननानै खोन्थानो आंनि दावहाया बिमाजोंसो मानो होनोब्ला आंनि बिमाया गावखौ जेब्ला जेननाय मोनगोन नोंनि न'खरखौ सिलिंखार खालामगोन बेनिखायनो राहायानो गैया बुहुमनि गासैबो मानसिजों जुजिजोबनो हागौमोन नाथाय बिमाजों जुजिनो थांनाया एसे गोब्राब मोनदों अब्लाबो आं हानायमानिखौ नाजागोन जोंलारि खालि नोंल' आंनो सम हो आं गासैबो थिग खालामगोन मानो फैदों नों जोंहानाव माबाफोर दोनखुमानो फैलायबाय नामा बोरानायनि आंनाव जेबोआनो गैया दांग्रोमना नायबानो जाबाय आदसा बारा थाइबानि लारु नोंजों थिग गैया गस्ला पेनफोरखौ खुजुब होमबासो फोथायगोन आं मा लाजिथाराबोलाय मानो लाजिनांगौ जाखोब्रा नों सिखाव मानसिखौ आरो जोंहानावसो फैबावदों नों साफायासो लिंहरदोंलै आंखौ आंबो ओरैनो फैनो गोसो गैयाब्ला नोंसानि न'आव बोरै नोंसा नोमफाया नोंसा नोमफाया नों सोंलायदोंना नोङो हा मानसिखौ बिदि नायगिरो नामा ओंखारलां जोंहानि न'निफ्राय ओंखारलां नोंखौ नुबा आफाया दानो रागा जोंगोन आरो रागा जोंबा नों गेब्लेबाय आरो बेथा गेब्लेबाय नों जायखिजाया नों लिंहरल'लाय नोंसा आफाखौ होमबानो मिथिगोन आथा खोन्थालाय आंनि आफाखौ मानो नांगौ मा जाहोननि थाखाय ना माबाफोर फाव फान्दाय नागिरलायबाय नों हा माइसि अख्राब्रा नोंसा आफाखौ थिनहरलाय आं थिनहरा आंनो खोन्थाग्रो आंनो खोन्थानायनि उनावसो नों आफानिसिम सहैगोन फोथायब्रा फोथाय नोंसा आफाखौल' लिंहरनानै हो मा दावराव दावसि आफा नै नेवलाया जोंहानि न'आव फैनानै नोंखौ नागिरफैलायदों जेबो नङा दे नेवलाखौ आंनो लिंहरखादों मानो माबा मोनसे खामानि होदोंमोन आं बेनो ओइ नेवला ओरै फैलाय मानसिया आंजों उन फैफा मा खोथा दङलाय नेवलाजों मा लोगो जाखुमालायदोंब्रा आफायालाय खोनासंखुमायोबा गाज्रि जागोन नामाब्रा रावबो फैनाङा खाथियाव रावबो थाङा दार खालायबाय मा खिस्रि पाकायदों आंबो सुलाद लाखुमागोनब्रा आंनो खोन्थायालासिनो नेवलाखौ लिंहरनानै मा रायलायखुमादों मा बाथ्रा दं आंबो
मिथिनानैसो गारगोनब्रा जहगा देखा जायगा नोंसोर सानैया मा रायखुमादों आंनो नांगौ आच्छा नेवला नों मानो फैदों जोंहानाव आं नोंखौ जोंहा न'आव फैनाङा होननानै बुंखादोंमोन ना आं नोंनो फन हरबाय थादों गावआनो थिखोआखै बेनिखायनो आं न'सिम फैथारबाय खोथाया इम्पर्टेन्ट नंगौना नङा इम्पर्टेन्टबासो बेफोरबायदि फैब्रब मिथिबाय नङाबा फैनाङा नंगौलै नंगौ खोथाया इम्पर्टेन्टथार खोथायानो जाहैबाय क्लिअपेट्राजों दुरलाय एमएलएजों फैसानि लेनदेन खालामो बेखौलाय आं मिथिखायो नाथाय मानि फैसानि लेनदेन खालामो बेखौसो नांगौ आं बारा डिटेल्सआव मिथिया नाथाय फैसाखौ लाखुमा बेंकआव दोनहैयो होननानै आं मिथिबाय आंनो मानो नांगौ लाखुमा बेंकआव दोनहैनायखौलाय बेनो माबा गिदिर इनफरमेसन होफैनाय जाबाय नामा मानो जायाखैब्रा लाखुमा बेंकआव खबर लाब्रा नोङो बेसेबां फैसा दोनो बेसेबां लेनदेन खालामो बेफोरखौ खबर लाबानो मिथिगोन दुरलाय एमएलएआ बबेनिफ्राय फैसा मोनो क्लिअपेट्राया माबोरै फैसा मोनो बेफोरखौ आरोना काला बाजाराव मा मा बिजनेस दं बेफोरखौ मिथिगोनब्रा खोथाखौथ' गथ'आ थिगखौनो बुंदों आच्छा जाबाय दे दिनैनि इनफरमेसना बेखिनियावनो जाथ'बाय नेक्स्ट टाइम आंनो फन हरनानै फैबानो जाबाय आरो माबाफोर खबर होफैयोबा जोंहा न'आव फैनाङा मिथिबाय बस नों गावआनो फनखौ थिखोआ नों फन थिखोबानो आं फैनाय नङाब्रा जाबाय आरो मा मा लाखुमा बिजनेस दं बेफोरखौ खबर लाबानो जाबाय यस बस दा नों थांनो हासिगौ अके बस साला सादा बेहालागै मोनफैलायदों जियानो जादोला मानसिया हले इनफरमेसनखौ मोजांखौनो होफैबाय लाखुमा बेंक नामा खबर लानि आं बे लाखुमा बेंकआव बेसेबां फैसा दोनो बियो दुरलाय आरो क्लिअपेट्राया होमबासो बिसोरखौ आं हमनो हागोन बिसोरनि लोरबांथिखौ मिथिनानै आं बाहायनो हागोन अब्लासिम आं बिसोरखौ बाहायनो हानाय नङा फैसा थाखाखौ लानानै बिराद दुगि दिन्थिगोन ना बिसोर सानैया बेनिखायनो बिसोरनि कमजोरिखौ नागिरग्रोनांगोन बिसोरनि लोरबांथिखौ नागिरनायनि उनाव ओरैबायदि बाहायगोन आङो सानैखौबो साननानैनो मोजां मोनलायथारदों बाहायमारगोन आं बुरबकफोरखौ सिरि थाथ'गोन बेनिफ्राय खेबसे लागैनो ब्लाव अर जोंगोन हैद सिरि थानायखौ खोनानानै हंलाखौसो गोसोखांबाय आं दुमफावनिया बेस्रा दुमफाव हंलाखौसो मोनमारसिगोन नामा बेलाय बोरैबाबा रायलायनो बानाय मानसि मोजाङानो जागोन नामाब्रा हंलाया जोंहानि बिनानाव दावदैखौसो हरबा मा जागोनलाय बे दावदैया रावजोंबो लांजाला रावजोंबो गोसथो जाला आं नायनानै हरबाबो थिगसे फैसा लुगैगोन ना बे दावदैया बेनिखायनो हंलाखौ खेबसे दावदैखौ मिलायहोयोबा माथो जागोनब्रा बांद्राय गाज्रि जानाय नङा बायदि मोनबाय आं दाउस्रि देलायजों रायलायनांसिगोन दाउस्रि देलायखौ फन खालामनां हेलौ दाउस्रि देलाय नै आं नोंसोरनि गामियाव थांगासिनो दङ दै जौ गिलासे सिरनानै दोनखालाय आं थांगासिनो दङ नोंजों एसे खोथा दं आच्छा दे मा रायलायनो नों आफाजों खोन्था जायालाय जों सानैनि सिक्रेट खोथाखौ मानि खोन्थाया आं नोंखौ फोथायालै नों मानसिया बारा थिग नङा खोन्था आफाजों मा रायलायखुमादों नों ना आफाखौ ब्लेकमेल खालामलायबाय नामाब्रा आफानिसो माबा लन्थं फिक्सार दं नामाब्रा नोंनावलाय मा लन्थं फिक्सार थानांगौ जाखोब्रा आं हौवा मानसिनि लन्थं फिक्सार नायालाय मुगैसोबाय मा सोरनि लन्थं फिक्सारलाय नेवलानाव नोंनि लन्थं फिक्सार दङ नामा होननानै सोंदोंमोन आं नेवलानाव लन्थं फिक्सार दङबा आंनो खोन्था आफा नोंनि लन्थं फिक्सारा नेवलानाव दङबा थिकसे बुसे बुनानै फट'खौ डिलिट खालामहोगोन आइला जामाइला मा साननानै थाबाय थायोब्रा नोंनि खर'आवलाय मावबाय था बिफाखौ बिदि सानथारबाय नोङो आंनि लन्थं फट'आलाय नेवलानावलाय मानो थानांगौ जाखो आं खोथायावसो सोंदों आफा मानो होनबा मानसिफ्रा ब्लेकमेल खालामोना लन्थं फट' थानायबाथाय बेनिखायनो सोंबाय आं आफा आच्छा नोंनि खर'आव माबोरै फैखो नों आं जे लन्थं फट'खौ साफायगोन आं सरि आफा आइला जामाइला मा सानोलै बे गथ'आ दिनैसिम आं लन्थं फट'खौनो साफायाखै बहानि लन्थं फट' मोननांगौ जाखो नेवलायालाय आं साफाया गारा मा गोसोखांब्रे माव बेटाया आरो नै हांग्रि मन्दिरखौबो बुरखायना लायनांसिगौलाय आंहा बिबोनांखौ मा खेबसे खुदुमफ्लांखो जारलायानो जाबाय बिब' बिनानाव साथामबो लोगो नांनानै बिमानि न'आवसो खानानै थाहैबाय दा बेखौनो बुरखायहैलांनांसिगोन आरो बिखुनजो देनजारखा जाबावदो दानाबा दसेनो हुर खारो नालाय मानसिया फारसेथिंजाय हिनजाव बुरखायनांगौआ एक्सट्रा फारसेथिंजाय इलेक्सननि टेनसना एक्सट्रा जियानो जाया मानो दाउस्रि देलायनाव एसे जौ लोंना थांनानै होहैनोसैलां बिखुनजोनि न'आव जौ लोंनानै एसे सिगिग्लुंहैजोबनोसै सालाफोरखौ ना मा होनो आयौ गाबोननिफ्रायनो क्लास दङ आंहा गावखौनो स्कुलाव थांफिनसिगोन बायदि मोनलायथारबाय आं गोदो स्कुलावसो बेफोरबायदि थाग थियारि जानानै थाखायोमोन आं हरावनो गाबोन स्कुल गोदान खुलिसिगोन होननानै बेखौसो गोसोखांफिनबाय आं हाफां मानो फैलायखो नों आं नोंखौ फैनाङा होननानै बुंखादोंना मानो फैया जानांगौ जाखोब्रा हाफां नों जेराव दं आंबो बेवहायनो थागोन ना फिल्मनि डायलग होनो लाजियाबोदां गावखौनो फिल्मनि एक्टर बायदि मोननानै लाखो ना माखो नोंलाय जानला मानला डायलग मारि फैनाङा मिथिबाय माखौ रागा जोंनानै थाबाय थायोब्रा थौदो न'आव थांनोसै गथ'फोराबो नोंखौ गोसोखांगासिनो फावगालिनि अनगा आंखौ रावबो गोसोखाङा मिथिबाय ओमफ्राय दासो मोनदों बे आं हरसे सानसे गैयैखौनो इसिबां बेफोरबायदि जाबायना बेनो आंखौ होखारना लालायो आरोना
आंथ' नोंखौ होखाराखैना जाम्बि आंखौ थांफिनजानो लुगैदोंबा बिमाया थिनहर बिमाखौ लांफैनो हो होमबासो थांगोन आं बिमाया होखारहरग्रा फिसालाया लांफैग्रा बबेनिहाय बेफोरबायदिया जाया आंजों आंहाबो मान दं सनमान दं आइजोनि प्रेसिडेन्ट आङो आइजो आफादनि जानला माला बाहायजाया माथो आं बिखुनजोआ थिनहर होमबासो थांगोन आं आइया बिजिलै आं आइखौ बुंदोंमोन आं बेफोरखौ जेबो मिथिया आरो बेवहाय फैनानै आंनि टाइम वेस्ट खालामफैना मिथिबाय आंहा गाबोननि थाखाय थाग थियारि खालामगासिनो ओइ बिराद मेंनाय मोनबायलै आं उन्दुनोसै आं मोना उन्दुनो मोना गाबागाव न' दं गाबागाव उन्दुहैथां ओइ बिराद मेंनाय मोनबाय आं उन्दुनोसै माबायदि मानसिहाय माबा उन्दुफैलाबायबाय मानसियानो जोबोद अनथावथावथार बे बिमायासो मानो बिदि जाखोबायना बेनिखायनो बिहावजों हिनजाव गदाय लाजादों बियो गावनि खें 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 आखलनि थाखायनो बिहावसोआ अखासिखौ गोसो थोनानै लायोमोनबा मोजाङानो जागौमोनदां माथो खालामबावनो आरो जिबायदि बिखुनजो मोनबाय आंबो दा बे हारसा गथ'आसो मा खालामगोनथाय जाथिखौ कल खालामनानै सोंखोमा हरनांगोन बे फावगालियाबोथ' जेबो रोंखाया बे एन्टनिय'नि खबराबा माबायदि गाबोनसो गासैखौबो फारि फारि खबर लाजोबगोन आं दिनै थाथ'थोंसै